सामार भेकेसन सोलिगासिनो दङ दिनै मा थारिख 12 थारिख थांबाय नामा 13 थारिख थांबाय 13 दिन जाबाय सामार भेकेसना दा न'आवनो थानानै बेसे मा खालामनानै थाबावनो बरिं जाथारबाय अखा बोथोर जेरावबो बेरायनो थांनोबो हानाय जायासै बेनिखायनो दिनै स्कुलावनो दान्दिसे सम बेरायनानै फैनो सानदों आंजों लोगोसे नै फिसाज्लाबो थांफागोन हेल' होनलाय हाय होनलाय माराम खाजोबसिगोन आंना गारिया सिथ्लाया ओरै अखा हाबाय थानानै हाब्रु जाजोब्बाय लेथ्रा दैले जाजोब्बाय साफा खालामनो मोनाखै सान्दुं दुङिनि गारि बहननोसै स्कुलसिम सफैबाय आं गारिखौ बावनो पार्क खालामबाय बेनो जोंनि स्कुल बड'सा हाइ स्कुलनि गेटआ मेन गेटआ सिंनिफ्राय बन्द खालामनानै दोनो जोंना हाबदिनि मेथ्स साबजेक्टआव कचिं जागासिनो दङ माखासे स्टुडेन्टफोर दंफैयो बांद्राय फैयाखै बायदि मोनदों साइकेला बिराद खम ओरै साइकेल स्टेन्डआव माखासे दङ ओरै माखासे अखायावनो दोनदों गथ'फ्रा नैबे अफिस मोखाङाव माखासे हेंगिं फुल गायनाय जादों आं फारियै देखायलांनि बेयो जोंनि हेडमास्टार जिरायग्रा आरो नैबे पार्टिकुलार बेम्बु लाकि बेम्बुखौ आं बानायनानै बिथांनो होदों बाव बिथांनि टेबोलावनो प्लेस खालामना होदों बन्द'खाया एकदम स्कुलानो खालि खालि रावबो गैया स्रि स्रय मोनदों बेयाव क्लास 10B नि क्लास जायो सेक्सन मोननै दङ क्लास 10आव नैबे क्लास 10A क्लास 9A ओरै 9B दङ आरो 6 निफ्राय 8 सिमनि क्लासरुमा ओरैहाय नुहुरनायफ्रानो बेयाव दोननाय फुलाव एसे दैया खम जानानै दङ रावबो लुनानै होआखै दां दिनै लुनानै थांसै आं नैबे दाउस्रि आथिं गायदों नैबे साकिउलेन्टमोन बाहाय मेरला दंमोन सोरबा बुखुनानै लानानै थांबाय ओरै दंबावो माखासे दाउस्रि आथिं मस्ट रज ना माबा होननानैबो बुङो बेखौ दा बेयाव आं एसे दै लुनानै होलांसै दिनै नैबे फुलनि डिजाइनखौ आं बानायनायमोन ओरै मोननै बाव नैबे आलदा मोनसे डिजाइन नैबे मोनसे आरो नैबे मोनसे नैबे आंनि फेभरेट बेखौनो बेस्ट मोनदां ना बेनो बेस्ट जादों नैबे अशक फुला बिराद मोजां बारनानै दं इगजराबो होनो बेखौ जों स्कुलनिफ्राय फैफिनबाय आरो नैबे दाखालैनि दैबानाजों खुरखानाय लामायानो खावसे थांनोसैमोन ओरै दुब्लि ओरै दुब्लियाव खामानि मावगासिनो दं जोंना हाया बैथिंनो गायगोना गायाखैथाय आदिसो होयो स' न'आव सफैफिनबाय जोङो नैबेजों हाबसै दिस इज माय कम्पिउटार रुम
This is my computer and I have a Xerox machine over here. फिसाला उन्दैया मुसारि सिङाव उन्दुनानै दं. गोदो उन्दुथारदों. लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय. नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय बावनाय जाबाय आरो अन्नानै आङो बयखौबो आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो खावलायनाय जाबाय. गोजोन्थों.